JONGKHAIHANG नोंखौ मोजां मोनबाय आं गोसो सिङाव अननायनि बिबार बारहांबाय। हे लोगोफोर, दिनैनि गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि ससे इन्ट्र' टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननि गेजेराव आपडेट भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर, दिनैहाय आं बर'नि जाखांफुनाय फावखुंग्रि हिरामनि नार्जारि आरो मृदुज बर' बिथांनिहाय गोदानै फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायावहायनो आपडेटखौ लानानै फैदों दे। ओमफ्राय लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो टाइटेलानो जाहैबाय जंखायहां राइदावहां दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बे गोदानैहाय फैनो गोनां जंखायहां राइदावहां अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो डिरेक्सनखौ होदों सोमला बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो देंखोखौ होदों आलफिनस्टन बर' बिथांजों लोगोसे जमुना बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बिथांमोननि बे गोदानैहाय फैनो गोनां अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअखौ अफिसियेलनि गेजेरजोंहाय नुनो मोनगोन बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै दे लोगोफोर, जायनि थाखाय नोंथांमोननि गेजेराव आं आपडेट भिडिअ खोन्थाफानो हायासै दे। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोनदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै भिडिअखौ मोनसे लाइक खालामनानै होदो दे लोगोफोर। गोसो सिङाव अननायनि